फिसाफ्रा बिदिनो जामारबाय नंमारगौ बिनिखायनो फिसाफोरखौ थाखा फैसाजों अननाङा। आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'हाय नोंथांमोनखौहाय फिन खनसेयाव फरायहरनाय जाबाय आरोखि ना। दायो आङो थांगासिनो दङ, माने इडिट खालामनो लेंहरदों आरो ना आंखौ, माने कम्पिउटार नङा मबाइलावसो एसे फट' मथ'सो नालाय, ओंखायनो माबायदि खेबदों मिथिया आंबो ना। आंखौ इडिट खालामनो आङो दायो थांगासिनो दङ, माने आङो हारसिङै जानांगोन, सासे फंबायखौ लेंहरगोन आरो ना, बिजों आंजों थांगोन जोङो। नोंथाङा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नोंजों बारस'नो मानो मोजांथार ना लामाया, फंबाया माबाया गामि खाथिनि, बिजों आंजों थांगोन आरो ना। जायगानि गासिबो माबायदि एप्रिलनि गासिबो सेसाफ्रा बुंनांगौ आरो ना, बिराद मोजां बे सेसाफ्रा, बेबायदि सेसा दं। आं थांगासिनो दं आरो ना, मोजाङै बिदिनो थाबायलांगोन बै सेर सेर बैयाव लामा दं आरोखि ना, ओरैजों थांग्रा आरो माने एसे गोजान, मथा मथि बिदिनो 3-4 किल'मिटारसो जागोन आरो थांगोन जायगाजों, बेबायदि आरोखि ना। नायलांबाय थाबानो जाबाय। लामाखौ मोनथारसै, बिजों बारस'नांगौ जाना फैबाय। ओरैलाय बेनो लामाया, बार हागासिम फैबाय आरो गोदोनिसो, दानि गोदान नङा। बिथांनाबो इउटुब चेनेल दं आरो ना, लकेल भइस। नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब लाखिबानो जाबाय हाबनानै। जोङो दा थाबायलांगासिनो आरो ना, गारि मथर गैया, गारि गैयाबाबो थाबायलांसै। औ आं बायजोआव थाङाबालाय नोंसोरखौ मा जाहोनानै फोथांबावोब्रा, दोनथ'बायलै र'। बिमा खोनासं, आं बायजोआव थांनानै थाखा फैसा खामायाब्ला आंलाय माबेनिफ्राय मावनानै मोनबावोब्रा, आं बायजोआव थांनांसिगोन ना। भिडिअ एडिटिं खालामफैदोंमोन जों, जोब्बाय, गाबोन लान्च खालामसै। दा सान लोंखांनानै फैदो बोराय, आं थांग्रोनोसै। औ बुरैखौ